गिबियावनो धोरोमारि खुलुमनाय बावग्रोबाय। लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमा अनलाइननि गेजेरजों बाथौ आर'ज बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ थांनाय 12 जुलाइनिफ्राय जों लाबोबाय थानाय जादोंमोन आरो बेनिनो बिजिरनाय हाबाफारिया जोंना बाथि दिंखनसिम जाबाय आरो बे बाथि दिंखनसिम जोङो बिजिरनायनि दिनै माखासे फिथाइफोरखौ जोङो फोसावनो थाखाय सिगांनाय जादों आरो बावहाय लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमा बिजिरगिरि महरै थिसननाय जादोंमोन। आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्ट दुलाराय बाथौ गौथुमनि जोंहा बुद्धदेब स्वर्गियारि गेदेमा बिजिरगिरि बिथां आरो लोगोसे सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि अन्जन हाखरारि गेदेमा बिथांखौ आरो लोगोसे उदालगुरि जिल्लानिफ्राय कमल मोसाहारि गेदेमा बिथाङाबो बिजिरगिरि महरै दङमोन आरो बाक्सा जिल्लानिफ्राय बलेन बेगिं नार्जारि गेदेमा बिथांमोन साब्रैखौ जोङो बिजिरगिरि महरै थिसननानै लानाय जादोंमोन आरो बे अनलाइननि गेजेरजों बाथौ आर'ज बादायलायनाय हाबाफारिनि जि बिजिरनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो दैदेनबोबाय थानाय जादोंमोन आरो जोङो दिनै बाथि दिंखननि जि फिथाइ बेखौ फोसावनो थाखाय लाबाय। अब्लाबो बाथि दिंखननि जोबथा हाबाफारियाव जोङो मोगामोगियै माखासे बादायनाय हाबाफारि बिजिरगिरि बिथांमोननि सायख'नायजों 7-8 बादायगिरि बिथांमोनखौ जोङो सायख'नानै लानो हाबाय। बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय जागोन। बे समाव जोङो माखासे बाथ्राखौ जोङो बिजिरगिरि बिथांमोननिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन आरो बावहाय जोङो गासै बादायगिरि महरै 190 बादायगिरिखौ जों मोननो हादोंमोन। दा 190 बादायगिरिनि गेजेराव 7-8 बादायगिरिफोरखौल' जोङो बावहाय फिथाइ महरै बा देरहासारनाय महरै जोङो लाखिनो हाबाय। दा माखासे बादायगिरि फंबाय बिनानावमोना जुदि बादायखांनायनि उनावबो बिथांमोना बे जोबथा दिंखन बा जोबथा बादायनायसिम मोनफैजोबनो हानाय जायासै। दा बे समाव जों लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोङो बे समाव खावलायगोन जे बे समाव उथ्रिसारफैनो हायाखैब्लाबो बादायगिरि बिथांमोना गोसोखौ लोरबां दा खालाम। बेयो मोनसे जेनोब्लाबो उननि माखासे हाबाफारिफ्राव बा देरहासारनायनि मोनसे गोसोखौ राफोद खालामनाय मोनसे बिथिं। दा बेनिखायनो जोङो जायफोर फंबाय बिनानावमोना बे 7-8 बादायगिरिनि मादाव गोग्लैयासै सायख'जायासै बिथांमोनखौ जोङो दुखु दामोन बा दुखु मोननो थाखाय दुखु मोनना होननानै बुंगोन। उननि हाबाफारिफोराव जोङो बेबायदिनो